बे केन्डिललाइटआ थांनाय 18 तारिखआवहाय फेक इनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि गोसोखांनानै न्याय बिसारनि थाखाय जोङो दिनैहाय सरकारनिसिम नैबे गेजेरनि गेजेरजों केन्डिललाइटनि गेजेरजों आरो बिथांमोननि न'खर बिथांमोननि जिउ जेन' मोनसे गोजोन थासारि मोजां मोनसे परिबेस फैयो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बेंटल दख'रानि सिङाव थानाय बेंटल कलेज बेयावनिनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानैहाय जोङो केन्डिललाइटिं खालामदों आरो बिथांमोना दिनै बे सान्थि मोनसे गोजोन परिबेसखौ नोजोर खालामनानै बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्षण मोजांसिन। आंनि बुंनो हास्थायनाया बेनो जायफ्रा ULB हिसाबैहाय बिथांमोना दाख्लै गावसोरखौ डिक्लेयार खालामना लाबाय बिथांमोना जोंनि थाखाय मोनसे अलखद खालामनानै होबाय आं बेखौ दुखु प्रकास खालामदों। दिनैनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौहाय आरोबाव मोनसे गोजोन गैयै थासारि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ आरोबाव सन्देह खालामहोनानै आद्रि खालामनो हास्थायनाय बेबायदि मोनसे खैसारसो जादों बियो आरो जायफ्रा बे ULB दानायावहाय लोब्बा दं बबे आखाइया लोब्बा दं बेखौ जोंनो सरकारा मोनसे बिजिरनायनि गेजेरजों मोनसे जोंनो गोजोन मोनसे परिबेसखौ लाबोनानै होयो बेखौ सरकारनिसिम जों दिनै नारसिनदों आरो जायफ्रा बेयाव लोब्बा दं आं खावलायनो हास्थायदों दिनैनि गेजेरजों बिथांमोना मोनसे मोजां मोनसे समाज गोजोन मोनसे परिबेस दानो बिथांमोना फैफिननांगौ आरो बिथांमोननि जे साननाय बेबायदिजों बा अस्त्रजों जुजिनायनि मोनसे जुग नङा दा दानि बे जुगा बेनिखायनो मोनसे जोङो जुजिनांगौआ दिनै कलम गियाननि बोलोजोंसो जोङो जुजिनो हायो। गियाननि बोलो जों कलमनि बोलोजोंसो जोङो दिनैनि थारिखआव जोङो जुजिनो हायो। बेखायनो जों खावलायदों बिथांमोना मोनसे मोजां परिबेसाव गोजोन मोनसे परिबेसाव फैफिनो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेन' बेबायदि मोनसे अलखद थासारि गोजोन गैयै मोनसे थासारि जेन' जाफिना लाबोआ बेनि थाखाय खावलायदों। दिनै नैबे केन्डिललाइटिंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो हास्थायदों जोंनि जेसेबां जोंनि लाइमोनफोर दं फरायसा फरायसुलिफोर दं आं बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो सानो ससियेल मिडियायावहाय जेखौ बुंनो हायो नंगौ बुंनो हायो मोन्थायबो दं नाथाय मोन्थाय दं होननानै जोङो बुंनायखौ एसे गावनि बेलेन्सआव दोननांगोन आरो दिनै जे ससियेल मिडियायावहाय जे थासारिफोर बुंनायनि थासारिफोरखौ जों नुदों आखल गैयै मोनसे सुबुं सोद्रोमा गैयै बेबायदि आखलखौ आब्रुथि गैयै मोनसे माहारि गायसननायनिसो मोनसे लामा लानायखौ जों नुदों। बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजान थानांगौ जोंनि लाइमोन बा फरायसा फरायसुलिफ्रा आं बेखौ खावलायदों जेन' मोनसे मोजां समाज दानोब्ला आखल आखुफ्रा जोंनि मरेलफ्रा थिग जानांगोन जोंनि साननायफ्रा बुंनायफ्रा थिग जानांगोन जुदि ओंथि गैयै भाषा बुंनानै जेखौहाय बेवहाय मान सन्माननि खोथा दं जाथि हिसाबै नों मा बेरखांनो हास्थायदों नोंनि आखल गैयैयानो जोंनि जाथिखौ दिनै मोनसे अलखद असनमान खालामनायनि थासारिखौसो जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बुंनायफोरखौ लिरनायफोरखौ जों नुदों। बेनिखायनो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ दिनैनि गेजेरजों खावलायदों जेन' मोनसे मोजां समाज आब्रुथि गोनां मानसिफोरजों सारा बुहुमाव जोङो जिहेथु दुलाराय बै मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सान्थौ जाय सान्थौखौहाय लानानै जोङो दिनै जुजिदों गेरेमसा हारि दानायनि गेरेमसा हारि दानांगौब्ला जोंनि बुंनाय रायनाय हारिमु राव बेफोर थिग जानांगोन बेलेन्सआव थानांगोन मान होनो रोंनांगोन दा अब्लासो जोङो जोंनि मोनसे थांखियाव जों सहैनो हागोन गेरेमसा हारि दानायनि मोनसे खामानिखौ जों मावनो हागोन। लानायनि मेन थांखियानो जाहैबाय मानोना जोंहा दाख्लै साननैसो सिगां थांनाय सेप्तेम्बर ओइदिनखालि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ जों मिडियानि गेजेरजों खोनानाय बादिब्ला फेक एनकाउन्टार होननानै मिथिनो मोन्दों। मानोना जों मिडियायावल' खोनायाखै बेखौ जों अलरेडि बिसिनि थैनाय दिनखालि जों बिसिनि न'खरावबो नायनो होननानै थांदोंमोन। दुखुनांथाव खोथा मानो होनोब्ला जों दान्दिसे समनि गेजेरावनो बिसोरखौ फबनायनि उनावसो जों सौहैनाय जादों। दा बिसोरो गामिनिफ्राय जों मिथिनाय बादिब्ला बिसोरखौ इनायै फान्दायनानै बुथारनाय बादि जादों होननानै गामिनि मानसिफ्रा खिन्थादों आरो बिसोरो प्रुफबो होदों जे एक्सिडेन्ट जानायनिफ्राय पुलिसफोरा लानानै थांनानै बिमा बिफायाबो बिसोरखौ थानायाव नायहैदोंमोन आरो थानायाव सोंदोंमोन मानि थाखाय लाखिदों मादों नाथाय बिसोरनो जेबो प्रुफ होनो हायाखैमोन जे बे समाव बिसोरनिफ्राय बेफोरबायदि बायदिसिना बेसादफोर मोन्दों बेरग्रा बेसाद गावग्रा बुस्थु बेफोरबायदि मोन्दों होननानै खिथायाखै बिसोरो खालि दाय गैया गाबोन गगोन बेफोरबायदि खोथा बुंनानै बिसोरो बिमा बिफाखौ थगायनानै थिनहरदोंमोन आरो अखानायै खोनानो मोनबाय जोङो बिसोरखौ गावथारबाय। बेनिखायनो जोङो दा प्रुफ होनो हायो जे
फेक एनकाउन्टार होननानै। बिथांमोननि न्यायनि थाखाय मा बुंनो गोसो? बिथांमोननि थाखाय जों गासिबो दा बिटिआरनि स्टुडेन्ट कलेज इउनियन बडि स्टुडेन्ट इउनियनानो गासिबो ओंखारबाय थागोन जेब्लासिम जों थार बिजिरनाय मोना अब्लासिम जों ओंखारनानै जों जुजिगोन। माने जोङो थार बिजिरनाय नांगौ बिथांमोननि थाखाय।